जों दिनै फाइसक बायकिया जिरानिया कला बागान कुमार साधु पारा बुकुक लाइसानि नगो नरक नुखना बुकुक लाइसा ताबुंनि अमाहाय जरावो परि तंनानि जरावो बमहाय जों जालो क्लाइ तंखा हासाकावो आसाई केबो हनो मुचुंगिया बुनिसे सित्राखाय तंनानि बुनिसे हामियाखाय तंनानि जतनि न मुचुं तंगो हासाकावो आचायै बुनिसे काहाम बुइहायखनो तंनानि बुइहायखनो जानानि हियाबा बतिनि मकल नुगियानि बागै लेखा सोलोंनानै जरावो सोलोंगै मानिया बेलेग खारांबा सिनचा आबुनि बागै जों दिनै अबहाय बिपतो क्लाइ तंमनो नुगै जों यारं मिउजिकेल बदननि बखातै जों दिनै बनो जे मानति चुबा चुखलालानि हिनि जोंरो फालायजाक आव नाय तंनाय खाबंनि लुकुरक नरकबो तुमुंगो जों हाके चुबाचु खलायनि मुसुंगै तंखाय चुबाचु खलाय लायजाबायदि बुकुक लायसानो बिनि बसकांगो ऑपरेशन खलायतनि बिनि मकलनि बेलायखिनो रां नांगौ आबुनि बागै नों आं फादि जों केबया जतनो थानसा जों जतनो दफा कायसा आबुनि बागै जतनो खाथनै फायदि जों अबहायकेनो खरकसाते खरकसानो चुबालाया Shakate kevo kere nai klai nai di baksa sansar no dishini bai bushani ni hingke shungui nai di bai ke tongba Aisyah는 bo sekolah pori mana ya ke? Purba Devendra Nagar. Kelas 1 sini aro besok dara pori ka? 5 dara pori ka. Abuni ya gulo neng ma pori. Tam ne bagi ma pori lian lai nung yang itu ada ya. Antabu उनको dosen जीवन नवा के पास से जीवन नुकिया माने आगे शेरानि स्लाइ ताइ बनु ग्यामि फाइता कतन टेंटे हासिना दा आबुनि बागै औ बयरगो आइ खरक हाम गै नुगियानि बागै परिमानि आंनि गैनि चुबा चु खलायै ननो ऑपरेशन खलायै मकल नुखां गैनि ते लेखा परा सिरि फिनाय जा दांथाय लेखा परा सोलोंमानि यागुलो मकल ननो नों ताबुक ऑपरेशन खलाय मकल नुगै नों लेखा परा खलायै नोंसिनि बर' रंनि बागै तामरक थानानै मुसु ननो जे चुबा नाय रक खनंखा जतो सिनि लिपुरक न नों तामा हामा याफारनानै मुसु नाय अंदे nanti sana musim gua ani kisah gua help kaya kalau ke gua isya gua Enggak au kenai mang kenam naik tong naik joto kapang ni lokoro sini buku laisa belai karang masinca pori tonga ni jorawo bo ini nogo klai tonga ni nangka bo tini nungja ni bagai nogo rang pusa kering ni bagai bono nunggu nani tangkono chuja ni bagai bo tini nogo klai ma tangka Fajingkai bono ceng hanya hai bono pok sana ni klayo joto no faji kha thonai khorsa te khuto sung omah kini chuba layani joto nai tong na hanya hai joto no khulungka